खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 22 अक्ट'बर 2020 बिस्थिबार फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय डक्टर दिबेन दत्तनि बुथारनाय केसआव जरहाट कर्टआव सासे साहा बागानाव खामानि मावग्रा दायनिगिरिखौ जिउ जोबनायनि गनायथि होबाय एबा फासिनि साजा होनो थाखाय अर्डार होनाय जाबाय आरो गासै 24 जनखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दोननांगौनि गनायथि होनाय जाबाय। माने जायबा डक्टर दिबेन दत्तखौ बुथारदोंमोन बैसोर दुथांफोरखौ माखासेखौ 24 जनखौ जोबथेसालियाव थैजासिम दोननाय जाबाय आरो सासेखौ फासिनि साजा होनो थाखाय अर्डार होनाय जाबाय। जोंनि बे डक्टर राहुल बसुमतारीखौ जायबा बुथारदोंमोन बै दुथाङाबो थाबैनो बेबायदि साजा मोननांगौ, नङा होमबा लोगोफोर? डक्टर राहुल बसुमतारीखौ बुथारनाया गोबां गोबाव जाबाय, मास मोनसे मास मोननै बारलांबाय, नाथाय दासिमबो जोङो जेबो खौरां मोननाय जायाखै। लोगोसे आग्रायाव 60 जन फरायसाफोरा MBBS नि आनजाद लिरदोंमोन आनजाद लिरनाय समाव ब्लुटुथ बाहायदोंमोन आरो नकल खालामनानै हमजादों। बिसोर गासैबो ब्लुटुथ डिभाइसखौ गोदना टेबोलाव लादोंमोन, नैबायदियाव थेबना लादोंमोन आरो सासे लोगोआ बाहेरायाव थानानै खोन्थाहरगासिनो दंमोन, माने फिननायफोरखौ खोन्थाहरगासिनो दंमोन। दा गासैखौबो हमजोब्बाय। बेबायदिनो मोननांगौ माखासे बेबायदि बुद्धि बानायग्राफ्रा, नङा होमबा लोगोफोर? बेबायदि गोरों मानसिया बेबायदियावनो आन्दायलाङो। गुबुन फारसेथिं आसामनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बे बोसोरनि जानो गोनां BDC नि बिसायख'थियाव BPF दोलोआ 30 मासियाव 30 बियाबाव देरहागोना रोखा जाखाबाय होननानै बुंदों आरो प्रदीप नार्जारियाबो UPPL दोलोआ BDC नि बिसायख'थियाव देरहागोन आरो सरकार दागोन होननानै बुंदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मणिपुर रायजोआव 14 साननि थाखाय आरोबाव फिन लकडाउन होनाय जाबावबाय एबा थांखि लानाया जाफुंसारबाय। दिनै दाय बेलासिनि 2 बाजि रिंगानिफ्राय लकडाउना जागायगोन। कर'ना भाइरासनि थाखाय मणिपुराव आरोबाव लकडाउनखौ होबावनांगौ जादों, मानोना बिसोरनि रायजोआव गोबां पजिटिभ पेसेन्ट ओंखारदों केस ओंखारदों। बेनि थाखायनो लकडाउनखौ आरोबाव 14 दिननि थाखाय होफिनबावनाय जाबाय। लोगोसे बलिउडनि एक्टर जायबा सन्जय दत्त बिथाङा केन्सार बेमारनिफ्राय उदां मोननो हाबाय। आगष्ट दाननि 11 खालारनिफ्राय बिथाङा केन्सार बेमाराव गोलैदोंमोन, नाथाय बिथाङा मैयानि सानसे सिगां बिथाङा केन्सार बेमारनिफ्राय उदां मोननो हाबाय। गुबुन खौराङा जाबाय दाखालि बावै LAC बारबोनाय सासे चाइनिजखौ इन्डियान आर्मिफोरा हमदोंमोन आरो बै हमनायखौ चाइनिज आर्मिफोरनो गथाय हरफिननाय जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय एक्टर लिंसार बसुमतारी ब्रह्म बिथाङा BPF दोलोआव हाबदों होननानै मानसिफ्रा ससियेल मिडियायाव दावराव-दावसि खालामगासिनो दङ आरो बे लिंसार ब्रह्मआ BPFआव हाबनायखौ गोबां मानसिफ्रानो मोजां मोनाखै आरो गोबां मानसिफ्रानो आंखौ बे लिंसार एक्टरनि बागै भिडिअ खालामनो होगासिनो दङ। आं बेबायदि भिडिअ खालामथ'ला, मानोना बे पलिटिक्ससो, बेहाय जों माबोरै जायो माबोरै जाया बेखौ जों जेबो हमदांसनो हाया। नाथाय जों खौराङाव मोन्दों बिथां लिंसार जायबा एक्टर बिथाङा पलिटिकेल पार्टियाव हाबबाय। दा बेनिखायनो बेखिनि खौरांखौ नोंथांमोना आंनो होफानाय जाबाय। लोगोसे महाराष्ट्रनि नान्दुरबाराव हर गेजेराव बास खारदोंमन आरो बे बासआ हाजोनि गोजौनि लामानिफ्राय गाहायाव गोलैदों। बे गोलैनाय जाथायाव गासै 5 जन थैदों आरो गासै 35 जना गोब्राब जखम मोनदों। माने हरनि समाव बे बासआ खारबाय दंमोन आरो हाजोखौ ड्राइभारा नुस्लाबाखैमोन। हाजो गोजौनिफ्राय बासआ गाहायाव गोलैबोदों आरो बे जाथायाव 7 थैबाय आरो 35 गोब्राब जखम मोनबाय। लोगोसे मेघालयानि चिफ मिनिस्टार बिथां कनराड सांमाया मैयाहाय माइक्र' ATM मेसिनखौ गावसोरनि रायजोआव बेखेवजेनबाय आरो बे ATM मेसिनखौ गामि ओनसोलफोराव बांसिनै बेखेवनाय जादों। माने गामिनि सुबुंफोरा बेंकआव थांनो एसे उसुबिदा जायो, दा बेनिखायनो गामिफोरनि माखासे सेन्टारफ्राव बे मेसिनखौ बहायनाय जागोन। दानिया फैदो जोबथारनाय खौराङानो जाहैबाय तेलेंगाना गभर्नमेन्टनि आर्बान डेभेलपमेन्ट मिनिस्ट्रि KT रामारावआ ग्रेटार हायद्राबाद मिउनिसिपाल कर्प'रेसननि सिङाव थानाय कल'निफोराव माखासे गामिफोर दं कल'नि टाउन गेजेराव थानाय कल'नि बेहाय थांनानै अखाजों खहा जाजानाय न'खरफोरनो न'खरसेयाव 10,000 रांनि अनसुंथाइ होदों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब
नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।